थांनाय 29/1/2019 अक्ट' बाथौनि गोथार जोनोम सानखौ गासै बर' रायजो राजाफोरा गाजा गोमजायै गुबुन गुबुन ओनसोलाव फालिनायखौ नुनो मोनदों। बिनिनो नैबे सुंथाब भिडिअखौ नोंथांमोननिसिम आं दैथायहरनाय जाबाय। अन्नानै बयखौबो खनसे नायनो थाखाय खावलायबाय। गोथार मंगलबार बाथौनि जोनोम सानाव नैबे बाथौ गुदियाव बाथौ धोरोमनि गोथार बाथौ बिजाब एबा शास्त्र फरायनायखौ नोंथांमोना नैबे नुनो मोनदों। नैबेनो खाथि जिरनानै मायानि सागोलाव साथिनानै खामसा थुगोन साथि फुरगावनि आलि खना होबाय जोंलाय सनानि फाथालि अनसाय फैदो जिथाइफोर साफाफोर खैला बोराय खैला बुरै गंगार बोराय गंगार बुरै सं बोराय सं बुरै आसुं बोराय आसुं बुरै रजं बोराय रजं बुरै आग्रां बोराय आग्रां बुरै माइनाव बोराय माइनाव बुरै। दानिया बाथौनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै धेमाजि जिल्ला बाथौ गौथुमा बाथौनि गोथार फिरफिलाखौ बिरहोनाय जों नुनो मोनदों। नैबे धेमाजि जिल्ला बाथौ गौथुमनि बाथौ धोरोमारि फिरफिला बिरहोनाय नुनो मोनदों।
दानिया नैबे चिरां जिल्ला बाथौ फरायसालिनि बाथौ जोनोम सान फालिथाय फोरबोआव दिन्थिफुंनाय आइजोफोरनि दाहाल थुंग्रि सिबनाय खमलायनाय बायदि बायदिखौ बेयाव नुनो मोननाय जादों। आसा खालामो भिडिअखौ नोंथांमोना जोबोद मोजां मोनदों होननानै, बेनिखायनो नोंथांमोननिफ्राय लाइक मोननो लुबैदों, साबस्क्राइब मोननो लुबैदों। गोजोन्थों। काराटे गेलेबा जोङो जापानिस लेंगुवेज सोलोंनांगौ जायो। थिग बेबादिनो जोंनि बर'नि आर्टखौ गेलेबा बिथांमोनहाबो बे बर' रावजों बुंनांगोन। दा बेनि थाखायनो जोङो बेखौ बानायनाय जाहैदों। दा जोंनि आइजोफ्राबो नायदो, नोंथांमोनहाबो बिमा बिफाबाबो गासिबो दाना दाहाल थुंग्रि लानानै ओंखारनांगौ, नङाबा जोंनि ओंखामखौ गुबुनफ्रा ओंखायनो जोंनि बे बर' आइजोफोरखौ जोङो ट्रेनिंखौ होदों, ताकि गावनि आइथिङाव थांनानै थानो हानाय। जों लेखाजों बोलोजों गासिबो जोङो थांनानै थानो थाखाय जोङो राहाखौ लानांगोन। दावनाय संबिधान दांखायनो दहाय रायजो नावमोन सांग्रां बयबो सिखारदो, बयबो जानानै थांदो। गोजोननाय थाबाय। Subscribe now and press the bell icon. Never miss update the Bodomix.